एभ्रिवान वेलकाम बेक टू माय चेनेल जिबि ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाराव दंलै ना नायलाबायनोसै मा मा मोनो नै मा लाखो आबौलाय हो ए लादों माथो गोजानाव थाबाय थायो दे गिदिंदों र' आदा ओरैनो हरलाय एसे ओरैनो हर एसे बाजार खालामसै ग्रिन मटर बाजार खालामनोसै दे मा बुस्थु बियो जिनिस बे माने मा जिनिस खुमा बिबार लांदो खबदो सुदो नाफोरदो बेदरफोरदो एवनानै जाहैदो खबथ' गोथाव ना बिदिबादि ओमफ्राय मा आदाया लानो नागिरदों आं लानो नागिरदों ओमफ्राय जानाय नायनो नागिरदों आङो ओमफ्राय माबायदि मोनजागोनथाय नायहैनासो रायगोनसै नामा जाजायो ना मा मा होनांगौ बाहाय बेदरबो होजायो ना बिदै बायदि मोनजायो बे जानायावबो सालायाव जोनाय नङा नामा नंगौना आच्छा बेखौ एथ' बे खुमायाथ' जोंनाव नांबानो जोयो माबोरै खाखो नोंलाय प्लास्टिक खाबाय ओमफ्राय माबा गानबाय जिन्स गस्ला गानबाय आच्छा दे जानाय हैनोसै खुमा बिबार होनो ना औ ओमफ्राय आदा संनायनि नेमा माबोरै संनांगोन आच्छा बेखौ एवफ्रामनानै एक्सट्रा थिखांनानै दोनग्रोनांगोन नामा मानो आच्छा बेहाय बेसेबां बे 10 थाखा आच्छा 10 थाखानि दारै नों एथ' खाथिबाय नोङो जोनायखौ नों गारनानैबाबो आच्छा नों बबेनि मादैया दतमा सिमलागुरि जानाय हैनोसै दे मादै ओरैनो हर एसे जानोसै खुमा बिबार जाहैबाय माने आं जिबनावबो जाफेराखैमोन औ जानाय हैनोसै आरो ना बिदै बायदि मोनजायो नामा आच्छा जानाय हैनोसै ना आदा दे गोसो होसार औ दे होमबालाय दा संनाय खावनाय जानायखौबो एसे लानोसै ओइ फाग्लाया बाजैखोलै आंनि बाजै आमाइसिया गोगोम गोसो होदों बेसेबां केजियाव लाखो ए जिबि ब्लग नायनो हागोन जिबि ब्लग चेनेला आयो लकेल ना मादै बेसेबां दैसेयावलाय ए न'नि ए सेलेखा ओमफ्राय खांसिंसा आच्छा थिगैनो दं ओमफ्राय जलफि हे खदै गबायलै थाइसे मोनजागोन आरा हो थाइसे खनानै जानोसैलै माबायाव होगोन दे मबाइलाव भिडिअआव बेलाय माथो बुस्थु बे आच्छा गोथाव एलान्सि हरदोलै 10 थाखा ना एसे हरदो सेलेखा जानो ना गरा मोनसेल' फैसा हरनां 10 थाखा मोनसे लाबाय लां आङो बायाखै नै ना गोरान लाबोदों नोंनिखा बबेनि जाखो मादैया बागमारानि सोरबा नांगौबा अर्डार होनो हागोन ना बागमारानि बिराद दङ बयनावबो जों लागोफ्रा मेरला लाबोदों बागमारानि नोंस्रा न'नि जायो औ मिसेस बोराया सोरबाफोर लाङोबा बागमारा दतमा बागमारा खाथिना मिसना औ दुम्ब्रुगुरि बागमारा औ बालांगा बाजाराव ना एम्फौआ बेसेबां एम्फौआ 80 थाखा फवा बाबा बिराद मोनो आरो एम्फौ फिसिनानै जायोलै बर'फ्रा नै नायद' लोगोफोर
मा लानो नागिरदों मादैया माबा लानो नागिरदां फाथै ए माइब्रा जागोनलै बियो नायनानै सिनायबाय माइ गायग्राना आंबो ए बेसेबां 40 थाखा केजि बिराद माइब्रा गायो आरोना हायोलै बर' मा लाखो मादै हासिब ओमफ्राय साहाथि लाबाय मैगं लाबावगोन बिरना मानि बिलाइ बियो बिरनानिगोनहाय नैबे मोनसेया ओमफ्राय नैबे मोनसेया नारेंखलनि दे बेसर गोथावथार जागोन ना बेसे 15 थाखा हरदों दे बर'फ्रा बिराद डेभेलप जाबायथ' डेभेलप जाबाय ओमफ्राय बेथ' गरसि बे माथो हा बहक मा बहकब्रा बेलाय जग फुल मान गोनां लोगोफोर बहक फुल नायदो सि गोथावथार ना र'लाय मालाबा जानांगोन हाब आदैया फुजानि आनारस बानाना so many varieties are there नोंसोर सानैजों बोराय बुरि ना थायोलै नोंसोरो दे डेभेलप जानांगौ नैबे आदैया बिराद फेमासलै खिन्थु माबायाव दतमा बाजाराव सापात फानग्रा बिराद मोनो बेलाय नै मादैमोना बेसेबां लाखो मादै 50 थाखानि नोंसोरबो सापात ना दे ओइ गुमै बबेनिफ्राय लाबोयो आदै बिलासपारानिफ्राय बिराद कभार खालामो नोंथ' बयबो लांफैयो होबाय था दे ओंखायथ' मादै मा लानो नागिरखो नोंसोरबो सापात लादो मा लानो दादै मुला लानो नागिरदों ओइ गुमै मा लानो नागिरदों आदाया लाबायना बेसेबां लानो नागिरदों आधा केजि दे आधा केजियाव बेसेबां जाखो होमबा दे ঠিক আছে না দাদা দে गायनायनि ना मानि बे मादै गायनायनि ना मानि जानायनि बेसे बिराद होसोथारदों नामा फ्रियावलाय कत' केजि आच्छा ঠিক আছে दे नायलांदो लोगोफोर नै बाजारा दतमा बाजार মাছ বাজার মাছ শুকান তা দাদা কি কয় এটা এইবিলাক এই মাছবিলাক এটা মন বলা কয় এটা আচ্ছা কিমানত বেচাই এটা 30 টাকা শো আচ্ছা কোট পড়া এটা শিলিগুড়ি আসে শিলিগুড়ি থেকে আচ্ছা বেঙ্গল থেকে আসে এইবিলাক এটা কি মাছ এটা আমাদের লোকাল মাছ এটা লোকাল ঠিক আছে চলি থাকে না বাজারটা বহুত ভালো হয় দে সেম বিজনেস বা এইটো বহুত টেস্টি হ'ব রে এইটো না কি মাছ কয় এটা ইটা মাছ হা ইটা কি ইটা দে ক'ত পায় ইয়াত এটা তো শিলিগুড়ি থেকে আসে শিলিগুড়ি ইয়াত নাপায় আচ্ছা ঠিক আছে ক'ত পৰা আহে আপনি আমার জানা ওই যে আশ্রম থেকে আনে হা আশ্রম ওচৰতে না ঠিক আছে এইবিলাক সব শুকান মাছ বিজনেস না ঠিক আছে आलु बे मा बिलाइ आदै बे थादुन दे नों फाननो फैदों ना लादों हो लानो बेसेबां केजियाव बेसेबां 500 माने मन 500 मन दे आदैयाबो थास' लाबोदों दहाय फुङाव बेसे बुरजा दंबावोमोन बेसे बुरजा दंबावोमोन दहाय फुङाव बरसा मोनब्रै फानहरबाय दा खयथा दंबावो 1 2 3 4 5 6 7था दंबावो ना आच्छा
बबेनि हाथाया मैनागुरि बिराद मोनोना नोंसिनिथिं थास' दे बिबानो मोनगोन आरो ना सोरबा जुदि थास' नांगौबा सेरफांगुरि मैनागुरियाव थांबानो मोनथिखागोन दे बिराद जायो नै बाजारा बा बारहावग्रिथिं दंबावो लाजों हालादे लोगोफोर नायलांबाय था ब्लगखौ इन्जय खालामलांबाय था मा लाना दों बुन्दुआ जेबो लायाना दे मोजां दे नायलांबाय था लोगोफोर बेसेबां आदा दामा केजियाव 300लै ए सोब अमायानो 300 गासिबो दिसि जा गावरावजा 300 थिगैनो दं हाब गोदोनिफ्राय नुबाय थाथारलै आदाखौ सोरबाफोर माबाफोर अमा थमा नांगौबा नै एसे हाय हिनद हाय लांगै बालमारिना औ फाग्ला खाफालाव मा अमा थैनांलायनाय डाबल बिसोरखौ जेराव मोनलै दाख्लै भिडिअ आंनि भिडिअआव फैखांबाय बिसोर जेराव थाङो नै गेलागुरिनि एकदम बे बांगाला अमा लाया मुलाया मटर सालायदोंथ' बेखौ मा लाखो दे बिराद मोजां गोदायोलै सच्चि दाहाय जोबजोबगोन ना आदा बियो दाहाय जोबजोबगोन औ नोंखौसो लोगो मोनलायबायलै माबा फारौ फुरौ फारसेथिं अमा फिसा हाब बाथा हाथाराखै कुन्द' बेसे गिदिरमोन बे अमाया गिदिरमोन ना दे दानबाय था मोजां दंना दे फालें बाजार बियो नै बहुद रोखोमनि फालें दङ बावहाय लानो हागोन दतमायाव फैबानो मोनगोन बेसेबांनि दं आदाबाव 22,000 18,000 हाइसाव बेसेबांनि दं हाइसाव 22 लयेस्टआव 20 दतमा बाजार जाहैबाय सोरबाफोर जुदि ज' लोगोफोर नांगौबा नोंथांमोना बेयाव फैनानै लांफैनो हागोन नङा होमबा एभेलेबेल ओइ बे आदाया दतमायाव फालं फानो बबेनिमोनलाय आदाया नों नगरिलै बिराद फेमासलै बिराद फेमास ओंखाम खेबबाय मा लांफैदो आदै आलु बायज्लि लाबाय ओमफ्राय लायनो नागिरदों ए बेसेबां बिराद दाम खम फैदों नामा बाजाराव 150 200 150 200 दे लांदो दे जिबि ब्लग नाय दे आदा आच्छा नोंसिना दखाना बबे हाइसाव बेसेबांनि दं 22,000 लयेस्टआव 15-16 सोरबाफोर जुदि फालें लांनोबा नोंसिनाव बाव फैनानै लांफैबानो मोनगोन मेरला दं नङा होमबा यात आहि मानि कन्टेक्ट लबो पारे कुनिबा जुदि लबसाय नङा होमबा दे थेंक इउ शिब मन्दिर दतमानि हासिब बबेनिफ्राय लाबोयो मादै ए बेसेबां मोनसेयावलाय दे बयबो नै हासिब फानदों बर' हिन्जावफ्रा बेफारियाव डेभेलप जाबायलै हा मोनसे लांलागोनलै फैबाय थाखागोन आं नोंसोर दे न'आव थांगासिनो लोगोफोर बाजारनिफ्राय